गसाइगाव साल बागानाव बारैनो थांगासिनो जों गाइस साल बागान कलेजआ मोनबायानो हनै गाइस नुहुरजेनबाय पार्कर बारैसै आरोना जोङो गाइस पार्कर बारैसै बे लामायाव खेनसे बारहोगोन आरोना आं बेखौहाय लाबोरा मबाइला नोंसो गोसोखांदों दे हागाव बे लामा सामायावनो होखायो आरोना जोङो होबावो दखानानो गैया जों बिराद दै गांदोंमोन आरोना गाइस दखानानो गासिबो बन्द' गोजासो नै दखानानो बन्द' गोजा बायदिसिना लोंनो नागिरदोंमोन जोङो गैयानो ओमफ्राय दखानाथो मोनसेबो बाम हगारा जों गाइस मोनसेबो बाम हगारा होनोसैलाय आरोना नै अन्थाइ दं मोजाङै वाव मोनसेबो बाम हगारा जों हनै दंबावो मोनसे ओहो होनांगौ बिलाइ आयौ नै निफ्राय बारसिमोन आरोना आङो खेनसे आइनि बे बिल्डिंआ जायाखैमोन आरोना बेवहाय बारसिखांदों आं खेनसे वाव जायगाया हिबि जानानै दं नै जा गोबाव जाबाय आं फैया गसाइगाव कलेज बे गाइस गसाइगाव कलेज हनै गाइस कलेजआ बिजोंहाय गेटआ हनै ओमफ्राय गार्लस हस्टेला हरै आरोना गाइस जों दिनै निफ्राय बारगोन बोरै आरो नै बैनिफ्राय स्टार्ट खालामनानै ओरै जों दिनै पार्कर गेम गेलेगोन आरोना गाइस नायलांबाय थादो नोंथांमोना जों गाइस जुथा गानग्रोसै आरोना ओमफ्राय बारनोसै बेवहाय जुथा गानग्रोसै guys, kita les kandringan bae. Gulpin lah mana ngembe saja. Guys, gulpin mungkin kita les kanan guys. Ada. खोमसिसो जाबाय जों फैबा मानो बिदि जायो गाइस जों दा जायगाखौ नायना लाग्रोनोसै एसे लामा बारनांगोन मोजां बारनांगोन आरोना साफा लानानैनो नै गाइस माने दं guys, जों जायगाखौथ' मोजां नायग्रोनानै लाग्रोजोबखाबाय मैया हराव अखाबो हादोंमोन आरोना जायगायाबो एसे बिलाइआबो बिराद दङमोन गिसि जोंना गेमनि नियमा ओरै जागोन बे फिल्ड बारनायखौ आंबो एखे बारनांगोन बे जे पार्कर बारदों बिदि एखे हायाबा बेयो पइन्टआ बारायगोन आरोना गाइस फकास नायलांबाय थादो होमब्ला जों हाग्रा हमसैलाय आरोना गाइस फार्स्ट सेकेन्डसो नायग्रोदो गाइस नोंथांमोना दे जागोन ने देखला आं सोलोंसै बेनि एकदम फार्स्टआव इजि होगोन आं गाइस ini challenge होनायखौ नायसै हागोन ना हाया नोंथाङा खोनासंहो ओरैहाय आंनि बायदि सेम जानांगोन ओमफ्राय खेनसे मिस्टेक जायोबा खेनसे चान्स मोनगोन आरोना नोङो मिथिबाय दे अल दा बेस्ट पइन्ट लादो नोंथां आं इजि होखाबाय नोंनो हायोबा पइन्ट मोननाय नङा नों खेनसे चेलेन्ज होबावनांगोन आंनो मिथिबाय दे
औ दे जाबाय आं हाबाय आरोना दा बेनो गोदान मोनसे सोलोंफिनसै आङो जाबाय दे गैला गाइस आं बेनो गोदान चेलेन्जसै आरोना स' गाइस बियो आंनि होनाय पार्करखौहाय बियो सेम खालामनो हाबाय आरोना दा गाइस बियो आंनो मोनसे चेलेन्ज होनांगौमोन नाथाय बिथाङा बारनानै मिस्टेक खालामबाय बे हायासै आरोना दा गालिदों आरोना बिदा गालिदों आं बेनो दा गोदान चेलेन्जसै आरोना गाइस नुदोंना नायदो Amding. Perfect habai arena guys biyo. Nitanga challenge मोनसिगोन आंखौहायबा. आं बिनि सोलोंथाइया हाबाय आरोखि दा दहाय फार्स्टआव मिस्टेक जादोंमोन आं दा बेनो गोदान मोनसे सोलोंफिनसै माखासे मिस्टेक जाबाय आखाइ दांफ्लांदों Ayo bicara kat bayar na. Imai Aku ini sih kok halal aja menbalik guys. Coba kita nih bukan. So guys, saya kalamnya. Guys, anda ini nih lagi mah. Halal nih bayar na. Itu aja sih bayar karena di bagus kan now. Winner dah bayar 1 point bayar na. Coba kita karena gua nilai benar na guys. So guys, kita deh guys, kintu ki masih dong mau. Dia 1 point bayar dah. Godan challenge ini mau sih benar guys. नोंथांमोना नायलांबाय था दहायसो दा आं बेनो गोदान मोनसे चेलेन्ज होबावसै बहायनो खेबदों दे Kena hayak bini hunai ko. Try naik sih guys, try naik sih 1 point par ini dong. Terus sih nanti Challenge nang berani he. Go free de. Ini apa sih? Hanan malu ho ni dolo thabai. Habai. Landing जादों. खुनुरुखुम गाइस बिराद दुरबल आङो. Red Bull लोंनानै. आंसो सिलेक्सन थै बार आंसो. बिथाङा डिजेल खालामनाय गारदों. पेट्रल खालामनाय डिजेल नङा. तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं. Guys, stand जाखांबाय. बिराद दुरबल आरोना गाइस. खुनुरुखुम हाबाय. गोलैथारसैमोन आरोना. One mistake guys. One mistake. Cancel usah. Ayo masih gendeng lah. Jabai guys, jabai kuno, habai jangan garis habai anak guys. Kita dulu sudah, आं बिनि एबारनि सोलोखौ हानाय नंला
Pokoknya sim जाबाय So guys, बिनि चेलेन्जखौ आंबो खिन्थानो हायासै बिबो आंनि चेलेन्जखौ खिन्थानो हायासै आरोना So guys दा आं गोदान चेलेन्ज होनोसै आरोना बिथाङा हायो ना हाया नायदो नायदो guys जायाखै आरोखि खनसेल'सो बेना खनसेल' हायाव दांदों आखाइया खेबसेल'सै guys Sigura. हायाव दांदों आरो एसे हायाव दांदों guys Last chance. Hala. आं हाला guys So guys आं बहाय जोनाया जाबायानोमोन ओमफ्राय बहाय मोनसे बारनो बिदोंमोन आं नाथाय हायासै बिनि थाखायनो आंना पइन्ट गैला आरोना guys बे होफिनसै दाबो guys द्र'सो एखेसो So guys बिथाङा चेलेन्ज होफिनसै नायदो guys बिनि चेलेन्ज होनायखौ जा गिनाय मोनदों आं एबारनिफ्राय गिला guys दे बिथाङा एबार इजि होफैदों आरोना guys बिथाङा एसे हार्ड होनो बिदों आंनि थाखाय हार्ड जादों बिनि होफिनसैनो guys खेनसे चान्स दं नोंथां Limunda, sini bang. Gila guys, kayak sih. One point aja lah. Yo, kali ini nih. So guys, kayak sih ada nah. Saya kalau nungguin, saya kalau nungguin. Kayak sih angin. Ya, ini 2 point aja, karena 1 point ada nah guys. Ambil ini sih sih oke. Tahu nih. Anjing nih, teman ini deh. Kunci missing dah ya nak. Kunci last chance. Nim. Gila guys. Gila mistake खालामबाय बियो खेनसे बारनानै So guys आं जे चेलेन्ज होसिगोन आरोना बेनो mistake खालामबाय बियो Ebar ang bini challenge boleh guys. Naik lang. बिथां लास सेम जाबाय एबार पइन्टआ गाइस सेम जाबाय बिथाङा किक खालामनो हायासै सेम जाबायना जाबाय दा मोजां बुंखा सेम बेसेबां पइन्ट जाखो नोंलाय 2-2 साननाबो 2-2 आं गोदान चेलेन्ज होनोसै गाइस Angna mistake जादों आरोखि ना आं हायाव आखाइ दांफ्लांदों एबार होसिनसै दा खनसेल'सो आंना चान्सआ आयु बोरै आङो गाइस आं बिराद मेंबाय आं दा हेन्ड बेग स्प्रिं हाला आरोना गाइस नोंना पइन्टआ बेसेबां जाखो 3 जाबाय आंना पइन्ट 2 बेना 3 आं हेन्ड बेग स्प्रिं हाला आरोना नोङो एबार मोनसे चेलेन्ज होबावदो दे
Aduh, एबारबो होबावसै गाइस आंहा पस्ट आं हाला गाइस बिराद मेंबाय apa बेना 3 आंना 2 गाइस दाना आंनि बारि आं बिनि होनायखौ होसै आरोना नायदो नोंथांमोना होमबा बेनिफ्राय स्टार्ट खालामदो ने The summer's calling. So guys, बे बिराद इजि जादों आंना खेनसे चान्स दंबावो आरोना गाइस एसे हार्ड होनोबोदों आङो बिराद मोनबाय आरो गाइस एबार होफिनसै गाइस एबार होफिनसै Summer's calling. So guys, आं बिराद मेंदों आरोना आं टाच डाउन खालामबाय हायावहाय आंना मिस्टेक जाबाय गैला So guys, बे चेलेन्ज होसिगोन आरोना बिथाङा 3 पइन्ट बारायनानै दं 1 पइन्ट बारायनानै दं सरि 1 पइन्ट बारायनानै दं बिथाङा गोदान चेलेन्ज होसै अफाय लिंलाङो नायदो गाइस खेननै चान्स दंमोन बेना हायासै बियो So guys, दाना आंनि बारि आं बेनो गोदान चेलेन्ज होफिनसै आरोना गाइस एबार जुथा थुदा खुजोबसै आरोना गाइस आङो पइन्ट मोनसे बारायनानै दं बिथांना बिथाङा जुथा थुथा खेवजोब्बाय आरोखि ना एबार खाट्टानोसै आं गाइस जुथाखौथ' खुबाय बिदि रुजुजों हाबजानो गिनांसिगौ आरो ना गाइस गाइस खेनसेल'सै बिथांना खेनसेल'सै टाच डाउन आखाइ हायाव दोनदों आरोना गाइस मिस्टेक जाबाय एखे पइन्ट जाबाय वाव फाइनाल नर्माल बिथांनो आं नर्माल चेलेन्ज होबाय आरोना बिथांनि होनायखौ नायदो खेनसेल'सै गाइस So guys, आंना बेसेबां पइन्ट जाखोमोनलाय सारि आंना 4 पइन्ट जाबाय गाइस बिथाङा दानि होनाया मोजाङानो जादोंमोन नाथाय लास्टआवहाय माबाखौ हेन्डखौहाय लेगआव टाच खालामनो हायासै आरोना So guys, आंना 4 पइन्ट जाबाय आं एबार चेलेन्ज होबावनो मोनसिगोन आरोना लास्ट एसे गोबाव गेलेबावगोन जों गाइस गेमखौहाय So guys, आं एबार बिथांनि चेलेन्ज होबावनोसै इजि होगोन आरोना गाइस आं बिथांनि इजि होगोन नोंथांमोना नायदो गाइस आं खेनसेल' ट्राइ नायदोंमोन आरोना बेबो मिस्टेक जाबावबायसो आंना So guys, खेनसेल'सै आंना चान्सआ खेनसेल'सै बेना मिस्टेक जाबाय गाइसमोन So guys, आं बिराद मेंनाय मोनबाय गालिनबाय आरोना गाइस बिथाङा चेलेन्ज होफिनसिगोन नायदो बिथांखौहाय Summer's calling.
बै फारखौ होनोबो हाला गारनो स' गाइस आंना 5 पइन्ट जाबाय आरोना 5 पइन्ट हागौमोन हानाया गिबाय गिबायनो बिथाङा जोंना मबाइल बेटारियाबो चार्ज जोबना होबाय आरोना अफ जाबाय हनै मानसिया थांबाय आरोना गाइस मबाइलखौ लानानै थांबाय आंनि नकियाजोंसो बानायनांबाय औ गाइस दस्रा मबाइलजोंसो ओमफ्राय आंना 5 पइन्ट जाबाय ओमफ्राय बिथांना 4 पइन्ट पार्कर गेलेनायावहाय केमेरामेना मोजां खेबाखै खोलैबाय आरोना गाइस बायला जोब्बाय गाइस स' गाइस मा सोलिबावो बेलाय गारसो नै गाइस बेटारियाबो 2%ल'सै नै गाइस नोंसोर नायबाय दा नै फोथायबाय दा गाइस 2%ल'सै गाइस जोंना मबाइल बेटारिबो जोबना होबाय आरोना बेनि थाखाय मोजां भिडिअ खालामनो हायासै आरो गाइस फुटबल जोनानै आंना आथिं लोरिनाय दंमोन आरोना गाइस बारा मोजां बारनो हायासै स' नोंथाङा मा बुंनो सानगोन आङो रेडबुलखौ अभारद्राय लोंद्रायदों बेनिखायनो बारनो हायाखै उदै सानानै बिथाङा रेडबुलखौ अभार लोंनानै बारनो हायासैनो गाइस स' गाइस आंना आथिं लोरिनाय बेना उदै सानाय बेनि थाखायनो बारा बारनो हायासै नेक्स्टआव खाट्रा बारगोन आरोना गाइस स' गाइस भिडिअखौ बहायनो दोनथ'सै मबाइलाबो एसे गावला जोब्बाय गाइस ओमफ्राय 2%ल'सै स' गाइस नै मोनाद्रायबाय नेक्स्ट टाइमाव मोजां भिडिअ लाबोनोसै आरोना गाइस स' गाइस बाय